गोजोन नखर दानो अनज्लायनाय नांगौ। Hello guys, namaste, khulumbai. Minaniफोरनि दखानाव दखना गोदान सफैदों आरो ना आं बेखौनो नोंथांमोननो दायो देखायलांगोन। स' नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। स' थुदो बिदिब्ला। ओमफ्राय नैबेनो लकेसना कोदमथलायाव बैयो किटचेन कुइन अपोजिटआवनोखा। ओमफ्राय नैबे कलकाता रलनि खाथियावनो आरो ना नांजाबनायावनोखा दखाना नोंथांमोना लांफैनो हागोन। लकेल माइदि सफैदों आरो ना गोदान लाबोदों नै लकेल माइदि न'आव दानाय। दामा एसे खमानो नोंथांमोना फुजानि सोरबाफोर लांफैनोबा लांफैनो हागोन। खैफोद आफोदाव लोगो नांगौ गोजोन नखर दानो अनज्लायनाय नांगौ खौसेयै थानो निमाहा नांगौ खौसेयै थानो निमाहा नांगौ खामग्लि होयो गोरबो गोसो ओंखारनाय बे खुगानि अरजों बाथ्रायावनो नांज्लाय खमज्लाय बाथ्रायावनो अनज्लायनाय सैनो हायैयावनो हारसिं जायो गोजोन नखर दानो अनज्लायनाय नांगौ खौसेयै थानो निमाहा नांगौ खौसेयै थानो निमाहा नांगौ खामग्लि होयो गोरबो गोसो ओंखारनाय बे खुगानि अरजों बाथ्रायावनो नांज्लाय खमज्लाय बाथ्रायावनो अनज्लायनाय सैनो हायैयावनो हारसिं जायो
थांसै नों अबाय थांगोन अबाय थांगोन नाहरलाय नों दादाखौ लायनोसै नोंबो स्कुल थांसै सिन्देल गानबावाखै नै ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब खालाम एसेनोसै गोजोन्थों बाय बाय